रांसानि ताखुकथाय बगसं जों ताबुक हायना हाय फाइसक वाइजाक अ थायिंखा बेना हाजारि फायदि जों अरनि लुकरक बाय हायना हाय बरंनि बोखानि मतामत तामो बरक साबनो तिनि हामजागै बदिनानि फाइका अ कक थाइजा थाइनि फायदि नरंनो साइ माने मुं बिसिंतै जों तरक तरक ताबुक चाइतलांनाय बाय बदिना फायुना ओंखाय बायसागादि नों अर कयतानि हयते बासामान ताबो बोद मारियाखो थाइथिं गता फुंनि सातान हाके सातानि हयते फायमानि ताबो बाजा जाखो ना ओंखाय बरक बांमानि गनै दे नों ताबो बोद मारियाखो ना कोनो मुंसासो प्रब्लेम नि बागै दा मारियाखो ओंखाय बायनो कायसा ककनो सोंनाय नोंखौ दिनै कस्त मस्त गाय फानो दिनै अर बदि हय थानाय हेदा ओंखाय नों साबनो दिनै बिसिरबाग हामजागै बदिनानि बागै फायका अब लुकरावनो किजा सावि खोनादों चिनि हानो हामजागै गता दिना फायदा हानो हामजागै द हानो हामजागनाय तो गोबां दङ द ओंखाय बरक दिनै हानो हामजागै नों बरकनि बमंगै नों दिनै बदिनानि बागै फाय अबसि सादि केन्डिडेट न नाहारै नों दिनै बदिनाय तेपरा मथानो हामजागै बदिना फायदा तेपरा मथानो हामजागै ओंखाय अर तेपरा मथानि गै बातायनाय बुबाग्रानि सेंग्रा बरम गोनां दि अमथाय उरपल टेबल मा बदे सिदो आबले सामियो नंनि मा ब कन्टेन्सि बाय खबजाक तामति खमता हा नंम 10 खुलाय चाम्बा हरना गारनि बुबाग्रानि गे बातायनाय बा बुबाग्रानि सेंग्रा तो बरम गोनां राजेश्वर देबर मासे हा बसि ताकलाय बुबाग्रानि गे बातायनाय बा गे नों बनन आं सानासो नों बनन तिने हामजागै बनन बदिनाय ना बदिना बखाबाय दिनाय कोनो ताताल करै ख हय करै एकदम परिष्कार ना हामबाय ओंखाय फायदि हायना हाय रांसानि ताखुकथाय बक्सं नरक रोङै दंनि ते बर बुकुक सं गोबां तक बुद मारिया जों बरंनि बुकुकनि कक नम्बर जों हायना हाय तेवैसा जों खोनालायनाय दे बाय नों तो तिनि अर बदिनानि बागै अर बासा जाखायदा सातंगासो प्राप्राव ओंखाय कासे कनो सादि नों साबनो तिनि हामजागै बदिनानि बागै अर फायका आं बुबाग्रानो बदिना बागै फाय बुबाग्रानो हामजागै तिनि नों अर बदिनानि फायो हेदा ओंखाय बुबाग्रानले नों तामनि बागै आसो हामजागना नांखा बसि चिनो हानो नारंनाय हेंगा ओंखाय आं बनो हामजागै दिना फायदा बिजेपि तो काहाम न बिजेपि तो सरकार काहाम न बंथानि रां दंग गोबां पावार दंग बर नखर नरक ताङै हामजागिया बुबाग्रानो खाय आसो हामजागनानै नां बले चिनो हानो हा हामजाया ओंखाय आबागानि बुबाग्रानो हामजागै बदिना फायदा ओंखाय माने बिजेपि रखाय अ हानो हामजागिया ओमफ्राय बुबाग्राखाय हानो हामजागौ आबनि बागैनो दिनै नों बुबाग्रानो न बदिनाय तेना बायनि निसिमु आन मुंगाय सुजाता देबरमा बकामिनिखा दैसारांसा कामिना हामबाय दो आखुकथाय बक्सं फादिसों हायना हाय यांगो हायना हाय बरनि बोखानि कौरंनो जों सोंलायनाय ओंगा अर सिनि साकराजोक मासा दङ इक बबा बोद मार जेखो आसोक सातुंग साथि बकरै बाय नों साथिरक तो बुलिया दा अमदा ओंखाय नों कयतानि फायो कयतानि सिमि फायै ताबो नों बोद मारियाखो सातताव फायदा साताव फायमाने ओंखाय अर कोनो केबे मुं ओंगैदा आसोक नोंलेरि तंखा ना बरक बांमानि गुनैदा बरक बांमां आसोक लेरखा नि जरा बरक बांमां आच्छा ओंखाय बाय साग्रादि नों तो तिनि अर बदिना तो फायगा हा नों तो खरकसा सोंन तो हामजागैनि फायगोना बदिनानि नै अर गोबां मानो तिनि बोद बासानाय दङ मानो हा फेबा खरकसा बरनो सिसों तो बोद मारिउ ओंखाय अ खरकसा बरक नों तिनि जे सङै फेमेनि साबनो नों तिनि सङै फायगा किसा लुकरावनो सायदा खोनानि मानो बुबाग्रानो हामजागा बुबाग्रानो हामजागो ओंखाय अर गोनै बुकुक बुबाग्रानो हामजागोन सावो नों बुबाग्रानो हामजागो ओंखाय बरखाय सावो अ हानो बुबाग्रा हामजागो बागै जों बनबो आमसोकनो डाबल
বননো হামজাগৈ বুদনাই সাও নोंखाय বকারनै বকারনা হামজাক bo jotono bo handang ko man bag bona hamjagota nam nai man bag hamjagota bo han bag bo hano nai tongman bagै hamjagei rina norok bono hamjagै tini tini bele tabuk nों te sabjakani sogo sinai dogla bisingo bo nों bubagrana hamjagै budi noki besinai na hangkai tini budi man paiman yagulo 17 tarik to budle jarnai hangkai asalo bob botolni bisingtei keplai ingthotok matong mono keplai nga haina to ha bubagra no keplai nga haina to bubagrani botolno keplai ingthotok hai matong na hambai kebaini ni sinimo iko ora parani no hangkai bom ke sari gari bai berolakhi lebarba hambai do ba hangkai rangsani takuk tebo song phadi sung haina hai tabuk bukuk songno singmani paiman yagulo ora takuk song kebang ma bud maria nari sorogo rampralai tonglaikha borok bud maria ko koitani hoiba phaija jakha borok maida salai phega ba masai da baksa daktinan phai maria rok dang tokha phaidi sung boroni bukhani kokno sung tabuk saimalai borok tini ora bud na phaimani borok ni soino khoroksa hamjagino borok bodinani phaikena hingkai phaidi sung boroni bukhani motamot ba boroni comment dongno sung tabuk norokno saimanan bagai sung sai cholonai hingkai puilano dara nono notice live tipra channel ni phaside hambaya paru जों तो hingkai nung ko tini ora bodina phaimani na hingkai nung koitao phaiयै tak basuk satung kotongmabo maria जों hakjalni 8टा समायाव फायमानटा atao phaimani mane borok bangmani bagai takbo maria khota ga kokrei hingkai nung tini ora bodinani phaimani nung to kasai khoroksano hamjagino botorinai or kobangma bjp tung ipf tung cpim tung congress tung haiduba or kobangma candidate togimanu yaba a candidate kobangma phono jota borongno khoroksa borong sido haiduba sinjanai misin or kobangma tongo kaisa jaga si mas sinai hingkai nini hamja mule tamo ba ti ko jeni tebra mothano re naita tibra mothano no nung tini hamjagei bonono phungsa tibrinei bodik langnai na hingkai bukuk song to sawar sungnai meni o hana hamja o bubagra o hana hamja ma bagino sing bo bono tebo double khai tini hamjagei bodinai ni bukuk song to sawo nini bukhani wa sumale bahai hamjangman bagin ta जों abon narangna bagino जों bodinan phayo o hano bubagra hamjangmani bagino जों bo jonogon haika bo norok bo tini bono hamjagino bodinai kokno ble abo hamjagini nai srai chen thani pura bakabain sakana bakabain kho hoi korei kare hingkai dara ni sinimo an sinimo kota tebra mothano hamjago ang mane nini sinimung sinung po jakani ang petra para ni na kai bum nini bum ka biru depram hamai do phare haina hai sung na thanglai ga do mole asungwal ya te kaisa takok songbai koronglainai te bo tong kho jagao sini bisirbag oro boyoskor mangsi tongsibo baksa siglarok to pasari thamai kena ne phaide sung boroni khoktei sung haina hai saimalainai khoroksa to saka o hano hamjagei sung bubagarano tini borinai oroni bukuk songbo o kongmang sau sung kobangma report je sung khlai femeni bukong tong takong tong joto borong sawo bubagra bukugo sudo bubagra simino ngai belakhina wanam singsa rangsen takok tai buksong tamo kaga nora asum kan kosong ya tam thumni na bud maria ni bagida na asa mukang solan to kha ngai phadi kaga nung to tini oro budinan bagi phaika kokrei budna phayo watai phaibo satung tungbo গণতন্ত্র দেশে দङबा ha pal thangkai pal no ma thango mane kokon tong hediba kai nung to tini jesakai phono bud phungsa to sin langnai o jakaba atin je phaimai ka bud ne phai hungkai hungkai ni no phaima to boi ni ne bokha bisini kokno kebo saimiya angbo saimiya hungkai nung tini je oro men bud na phaima to nung khoroksa no bud nai na khoroksa nai o khoroksa no je nung bud yan bagai je wansukoi phaimani bo bodolno tui nung bodinan bagai wangsuk phaikana kija saijamano sengkai tipra motha budinai tipra motha no bodinai kabang
गोबांखायनो बुदि गिदिर नै दा तामनि बागै तिब्रा मसानो बदि नाय जोंनि हानि बागै नागना बागै दा बिजिबिरथ' सावो ओ सिगांगो थांनाय नरक बग ससियेल मिडियायाव नुखोना 2 सप्ताहनि सिगां कायसा एमजी सामाने जोंनो बदि खांखाय लैपटॉप मानाय कम्पिउटार मानाय मोबाइल फोन मानाय निसाव फियाबा बुबागारान थानिले सुतो हा सिमिसिरि नानसाव हा गा आबोनि बागै नर अ हानो बसुखाय हामजानान कलायखा जों हानि बागैसो जों बुदनो नांगौ ओंखाय जों बुद माने जा पाल मलेखिन बुद दिरि माजि दिर नै दा बुबाग्रा अ हानो हामजागै तंमानि बागै नरक ब तिनि बननो बुद मारि नै बुदनान बागै फालेकता ना ओंखाय हामबाय जोंनो जरानान बागै काका ओंखाय काकानि निसिनि मुंखिजा साइ आंनि मुं रनजित देबबर्मा बकामिनि सुनासरा ओंखाय नंगरनि बुबाग्रानि गै बातायनाय बिनि केन्डिडेट बुं साइदमान मानो जोंनि राजेश्वर देबबर्मा बरंगनां राजेश्वर देबबर्मा ब बोसकांनि 17 तारिख ग खलाय चाम्पा हावानि गै ब कासा बुबाग्रानि वारियार गै ब कप्लायनानि कुनु इमां नि नुहमारक ततं ब दतन कप्लायं जिदिथु बनो अ 10 खलाय चाम्पा हावारो दिप्रा मथानि गै कप्लायनायना आसा कत दं ना दङ हामबाय रांसानि ताखकताय बक्सं जों फायदे हायना हाय सिनि अर ताखकसं गोबांमा बुद मारिया तंखौ आसुक लायजाक जों हायना हाय बरक बायतैसा गोरोंलायनाय बरक आसुक सातुं कप्रामाबो ताक ब फुंनि सिमिदा फायखा कयतानो हायदे फायखा जों बरकनि बोखानि कग्रकनो फायदे जों खरसाखाय जों सावै मालायनाय ओंखाय ताम काका दासो मुखां कसं कसम दरक ना सातुंनि बागै दा ना बुद मारिया खन बागै दासो नर मुखां सलनाय दखा ओंखाय मदारानि खिजा मुखां गोसों जों दाराबाय खिजा कक सालायनाय दारा नोंगर कयतानि सिमि फायै ताबो बुद मारिया आसुकै मा दंख साताव फायमानि ना ओंखाय कुनु अर केबे मुंरक बा मेसिन रक देरा करमा रक निया गोरैनाबले माने बरक बांमान बागै मारिया खतना ककरै ओंखाय नों तो तिनि अर बदिनानि फायखा नगनि सिमि बा आगिनि सिमि नरक खोनाजाक गोबां मा एमएलए मन्त्रि रक आसिके पर्टार खाय फेमेनि जोंनो रेदि हाय रेदि जत बतल न जोंनो रेदि जोंनो रिखांगाय मतै मानाय हाय मानाय बाक्सास लैपटप सिना कक ताबुखाय गोबां कम्पिउटार ना कक सालायो फियाबा नरक तिनि बबनो वानसुगै बा साबनो हामजागै नरक तिनि बुट कायसा रिनान बागै वानसुगै फायखा निनियाव वानसुमुं राजाना हामजागै राजानो तामनि बागासो राजानो हामजाना कलायखा सिनि हानि बागै माने राजा अ हानो हामजांगन बागै जों बबनो बदिनायता ककनो ब्लेना ओंखाय बिजिबिरथ' साबले उसांको खरसा एमडिसि सागा बेनि बुंनो आं आसो साना थांलिया नरक हयथ' ससियेल मिडियानि बिसिनि नुखोना लैपटप दिना कक कम्पिउटार ना कक ते मोबाइल ना कक साव अ दिनैनि इलेक्सन जों बुदि खांके ओमफ्राय लैपटप कम्पिउटार माखो काहाम न कासे लैपटप दाम 1 लाख 1.5 लाख आबा हामजाया ओइ बुबागारान थानि तो रां मखरै मुंसाखरै सुदो ब अ हानो रिनान बागै सिमिसि मतो प्रमिस खायजाक ओंखाय तानि गासो हामजाना कलायखा हानि बागै जों हामजागौ हानि बागै ओंखाय हामबाय ओंखाय दारानि सिमु सारगोदे आन्त्रे देबबर्मा बकामिने सुनासरा तिसारांसा हामबाय द ओंखाय रांसानि ताखुताय बक्सं तेबो तंखौ जों अरक मासा खाय सोंगै बायनानै ओंखाय जोंबो जरा कलक मा नांनाय ओंखाय नर नुगै माखाना अर जतन जों बुजि मानखा अ जागाव सिनि बेसिरबाग सिनि तिब्रासा लुकुरक अ आमसाय लुकुरक बुबागारानो मांनो बर बदिनानि बागै बरनि बुखाबो सुमाय तांलायजाक तै कसम साजाक फायदि जों आसो जत बरनो सैयावै जों अरनि मुतामति नरक बुजि माखाना बरक अ जागाव बुबागारानो हामजागै बरक बदिनानि हिनै लुकुरकनि खुक्तै जों स्राय सेराखिनो जों खोनाय माखा ओंखाय रांसानि ताखुताय बक्सं नरक खोरोङै तंदि नाय तंदि जों तेबो ताबुक तेकेसा खोरोंसा जागाव जों थांनाय नरक चयावै सोंबाय खोरोङै तंदि
बदिना फायनाय सिनि रांसांनि ताखुकताय बखुकसंबाय जों बरकनि बोखा बिसिंनि क'क्राझाराव जों फायदि जों ताबुक साय मालायमुं फाइजिङाव थांलायानो बरक नरक नुगै माखाना सिनि ताखुकसं ते बुखुकसं बरक गोबाङावनो बदिनानि बागै बासा लायजाक फिया फायदि जों बरकनि बोखानि क'कनो जों अर साय मालायनाय बरक तिनि अ बदिना फायदानिव बरक खरकसाया न खरकसा न बरक तो बोखा बिसिङाव हामजागै न गोप्लाय खायनानि बागै बरक वान सुगै फायगोना ओंगा फायदि बरक साबनो गोप्लाय खायनानि बागै बरक वान सुगै टंखा फायदि जों खायसे अरनि जोंनि ताखुक संबाय ताय बुखुक संबाय जों बरकनि बोखानि मता मनकनो जों सावै मालायनाय ओंखाय काका ननो पुलानो सिनि नर्थ इस्ट लाइभ त्रिपुरा चेनेल हाबानकनि बिसिंथै खाबांनि हामजांमा तै खुलुमं याफारु কিন্তু বুড়ি দিল বুড়ি থানাটা তিনি তো যত জাগানো जों गरेवै फायजाक अमा हायकेनो नङ अर हायकेनो बासा लायै बासा बोट मारियाखौ बाक्सा बा रिवै थांका हा যত জাগাनो मतामति जों जे नुक फायमानि शान्ति नि बाबेनो बोट चलेवै दंगो पिया नंनि अमो 11 महारानीपुर कन्स्टिट्युन्सि खबजाक ओंखाय अर त्रिपुरा मथानि इंगैया हायकाबा बुबाग्रानि सेंक्रा इंगै बाताने इंगै बरम गोनां दियम थाय बनंना ब्ले ओंखाय कक्रै ओंखाय नङ अर सुदु बसिमिया हायदा गोबांमा अर केन्डिडेट रं तंना ओंखाय गोबांमा रंना आंसो बुमुंखाय साना थांलिया फियाबा नरक तिनि अर जे बु दिनानि फायमानि नर तो कायसेनानो बुट नेबलि ना खरकसानानो बुट नाय कानि गायथन जों यासि सिनमांलाक ओंखाय नरक जे वासुगै फायमानि बरकनो नरक हामजागै तिनि बदिनाय ইকো যে হামজাং মানে মধ্যে দি থাকি নাইটা আমতে সাইলা বুড়ি কথা কা সালিয়াটা जे हामजामा मयदे बदि थांसिनाय ना ककरै ओंखाय काकानि सिन मुंसे सारिगोर आनि मुङै बिमल देबमा बका मिनिखा बरिबिल बरे बिलनि हामबायदो गा फायदे जों यांगो सिनि काकानि खुक्तै खानायमाखा ब सायखानारिखा जे हामजामा बरंनो बदिनाय नै ओंखाय जों तेव फायदि सायमालायनाय सिनि यांगो सिग्लाब जो पातिरक गोबां दंगो ओंखाय दारा फायदि न पुला सुगां अरनि बाहाय बदक काहामपन चलि दंनाब्ला ना ताक जराto kahwan choli tongo फोन वाला चलाय करे walai sulai to tak jarato krei kahwan choli tongo ओंखाय नों तो तिनि अर बदिना फायमेनि ओंखाय नों तो कासे सोंनो न हामजागै फाय बुतरिना हेदिबा ओंखाय निनि हामजामा न तो बुनो फुनुगुमै हेदिबा बुखा बिसिंनि आं साबनो रिनाय साबनो रियाबो तो बुनो सावै मोजां हेदिबा ना ककरै आंनो न अककनो सोंया बासै थांसिनाय तिनि तो 12 तारिख अ इलेक्शन तो पाइनो तंखा हेदिबा 5टा बा 6टानि बिसिंनो मतामति पाइनो थांसिनाय फियाबा तिनि अ बदिमानि यागलो 17 तारिख ओंखायनो अ जे नरक यासिबाय जे तिब्रिमानि आबनि लेजा तो 17 तारिख गंना हेदिबा अ 17 तारिखनि साल बदलनि फाचिंगो गोप्लायनानै थाङै दं कुनु निनि इमां बा नुहुरि दं मानि अमहाय कुनु मासुमु abo to तत hani busa tabuk jotono wan sulai tongo sabno rekhe hengke je bobisot thinang next generation hambui sawi tongmanai sabno rekhe kamanai abo to dag lukurong nuguin tongo hengke tak je lukurok je nugui tongmani wan sugui tongo jotono nijiban sinani lama abono jidinai ta abon jidnai na abono jidinai ga फायदि जों यांगो बुकक संनि फायजों थाइसिनाय जों सिनि बुकक सं जखनते फायजाकबा जों सिनि अर बुकक सं गोबांमा मानि समान ते कैसं समान फाय सकजाक फायदि जों बरनि बोखा बिसिनि क'क्राझारनो जों सावै मालायनाय फायदि गा बाय नों बर फायमे तिनि आं हंकै बदिनान फायुता बदिनान फायुना ओंखाय अर जे फुं और कयतान हयदे बहुत रिनानि सुरुंखा 7 तारिख साताना हयदे साताना हयदे ताकसु जरा कुनु सिकिरि चक्र बा बुलाय तगलाय कुनु केसे केरें करिनाब्ला ना ताबो सर जरा टेले कोनो करि फटा एकदम काहाम कानि सलिबि दं ना हामनि सलिबि दंता अच्छा ओंखाय बाय नों तो निश्चय न तिनि बदिनान बगै फायका
याबा नों साबनो दिनै हामजागै बदिनाय आंखायथ' सिनि नाहार मुखायथ' बुबाग्रा न'निरिनाय बुबाग्रानो न दिरिनाय जों जे यांथै इखे जों जे निउज काभारेज फाइमाने बुरिराबो सावो जत बरंनो बुबाग्रा जलाराबो सावो तामो बुरा तामो चेराय बरबो बुबाग्रा अ बुखुगो बुबाग्रा मांनो कुबुलुं ओंखाय आं तिनि ननो सुनानि मुसुगो तामनि बागै बुबाग्रा नासुक नरक हामजांनानै क्लायखा कारण के बुबाग्रा चिनिव हानि मालिक बनबादि के बगरे बुबाग्रा श्रेष्ठ चिनि बागै चिनि तिब्रा सानि बागै आबनि बागै हामजागो बिजिबिन थानिबोथ' बर ग्रमनि वासुलायगा बर केन्द्र बंनि क्षमता अराबो बंनि क्षमता बं थानि सितेबो एकदम रां हयते पावर हयते যত কিছু হাসাকানি সমস্ত পাওয়ার বং থানি দঙ্গো বরংনা হামজায়া কাरै বুবাগারা তো সাধারণ তসে হেদিবা ओंखाय नरक बनतानि बागासे हामजाना कलायखा बसिनि हा मालिक आबनि बागै हामजागो जों खमते करिबो नंथं दस करिबो बसिनि बागै बासानाय आबनि बागै बेले बेले हामजागो जोंनि बुबागाराना ओंखाय बाय नों तिनि जे अ जागा अ जे निनि अ बुद रिथाय जागाव जे नों वासुगै फेमिनि शुधु अनलि बुबागारानो न नों चয়েস खायै बन तिनि जे साकाय बन एकदम वातैफानो फायtung नबारफोनो फायtung बननो आं कायसा मारिबो बुदिवै फायनानै हिन फायगोन ना आमसुं ब्रेनि बखाने आसुक हामबाय गा बायनि सिनिमुं आनि मुंखै जुनु देब बर्मा कामिंखा सुमन्त कामिं सुमन्त हामबाय